तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखाबाय थ' दिनैनि रस भिडिअ जोबोद धामाका जागोन थ' जोबजासिम नायाबा इन्टारेस्ट मोननाय नङा आरोना थ' जोबजासिमहालागै नायथारबानो जाबाय थ' बांद्राय केपिटेला बे डिसक्लेमारखौ लागायनोसै No. गावदां नायना ला बेसे गिदिर नोंनाथ' माबा माबिसो सोना लायो सिङाव बेना नुबाय दा बेसे गिदिर सिख्ला हिनजावफोरनाबो हाबावासो बम नुनानै हुदै गलांदों आंना खम बुस्थु नङालै बे फेसबुकआव मुलि फानग्राफोरा मुलिखौ फाननाथ' गिदिर जाबायना जोंनाबो मालाबा फोनफ्लांना लाना गिदिर जागोन दा बे सानै थाइनैया दे जिखियानो जाया मानोथो बे धामाका कमेन्टखौ एसे नायना लादो बे मा बुंखो दुदुखौ जागौमोन आं सनानो आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो थोद ब्रा गान्दो नोंना देरद्रायबाय बेखौबो एसे नायना लादो आरोना धामाका कमेन्टखौ बे मा बुंखो आंनि जिएफ नासो फिसासिन माथो आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायस्रादो बे मा बुंखो मा एसे गिदिर नोंनालाय आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो आदाना दुदुआ गिदिर थार नोंना आरोबाव धामाका कमेन्ट नायदो बे मा बुंखो दुदुखौनो देखायबाय था नोंनो फाग्ला बुंहरानलाय बेखौबो एसे नायदो आरोना बे मा बुंखो दुदु गिदिर थार जाजागौमोनदां धामाका कमेन्ट नायदो एसे बे मा बुंखो हिनजावफोरनिखौसो फेजेनगोन नों ब्रादार आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो मालिस खालामोदां फाग्लाया जानो हागौ बे भिडिअखौ नुखाबाय नुना मा जादों बिनिथ' धामाका कमेन्टखौथ' नुवाखैना थ' बिदिब्ला एसे नायदो बे मा बुंखो मोजाङानो दं माथो दुदुआ आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो उथुमै देखायनाया बुदामखौनो मारिबावा माथो बेखौबो एसे नायना लाबानो जाबाय धामाका कमेन्ट बे मा बुंखो मुलि फोनदोंदां माथो आरोबाव धामाका कमेन्ट एसे नायदो बे मा बुंखो जा सोलागौ सोबगौ बे सोरबा थाइगिर फिथाइखौ बेखौबो एसे नायना लाबानो जाबाय आरोना बे मा बुंखो मुलि लागायना एसे देरबायना फानग्रा जादोलै नोंसोरबो घन्टाफोर नोंनि भिडिअ बानायनाय मोनब्ला फान्थाव थुसोना होथारगौमोनलां बालनो हा फैदो ना थांनि र' बाजारनि फान्थावाबो माबा एम्फौ खुजुबनायसो बेसे हेन्देल मारि बावनोलै मोस्रोमफोरनि खर'आसो गिदिर जालायलांबाय हेन्देल मारिना लोगोफोर दिनैनि रस भिडिअ बेनोमोन आरोना थ' गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफोरा चेनेल गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय लोगोफोर